칭찬로 응? 칭찬로 어 ini dalai khano kha nango kha dukho ngo जों 2023 नि इलेक्शनो जिनेति प्रामथानि ngui खरकसा यत सिक्ला खरकसा सामुं तांनाय आली आकबर बिनि बुमुं दाग नाम हंके बाबलु होननाय बुइजों बनो सिनिओ ब तिनि बहकनि बागै तांगै जानानि बागै कामाय सामुंनि बागै याकनै ब फातार हास्तेआव थांका शिलं हाय जागायाव थांगै ब थांनाय 26 तारिखो ब 3 तला बिल्डिं साखानि याकन कास्लेक लायै बिनि बख्रक रक लाबा डेमेज मै थांका आबुनि यागुलो मियावो फुं 10 ता जरावो बिनि नागमा आरिखा बिनि अमां गथिनो पाइथाकनि नायरुं नायनानि बागै बिनि नक नुखुंनि बिनि बुमा बिनि बुफा बिहिक बाय मालायै बिनि मां गथिनो नायै जों ताबो किफिलै दं जे थुइमानि एबाखे अ थुइजांनाय थाइ बजिगाबो मलाया अमो 45 कमलपुर कन्स्टिट्युएन्सि बाय खबजा